बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। सिबि सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। सिबि सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोसोसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोसोसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसिम फैलाव हायेन बेनो जोंनि अरां बिया। सोनाब धोनस्री दैमानिफ्राय सानजा पासनायसिम फैलाव हायेन बेनो जोंनि अरां बिया। बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथायाव। लैहोर फैलायदो अरां बियाबनि थानसालियाव रुफाथि फालिथायाव। बयबो फैना अनसायफैदो जोंनि थानसालि लाखिदो जों गावबागाव आरज खननि बुहुम गोजोननि। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव। सिबि सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। सिबि सिबि अराङाव बाथौ धोरोम आंगोनि सफैबाय 25 बोसोर रुफाथि मायथाइ। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोसोसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। 34थि उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि गोसोसालिया जुथुमायाव बयबो फैलायदो। फैदो फै बयबो बाथौ सिबिनो फैदो फै अरांनि थानसालियाव।